आंनि बिनाखाथा बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे जज्लाइगाव गामियाव दिनै गोबां बोसोरनि उनाव नैबे ब्रह्म मन्दिर प्रमद बर' सारनि अननायाव नैबे ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हाबाय। दा नैबे गामियाव जज्लाइगाव गामियाव ब्रह्म धोरोम सिबियारि गोबाङानो ब्रह्म धोरोमनि सिबियारि खिन्थु मन्दिर गैयामोन। दा गावनि बे गामियावनो दा प्रमद बर' सारनि अननायाव लुफुंनो हाबाय। बेनिखायनो आङो जोबोद सारनिसिम आंनि बिसिडिसिनि नैबे जज्लाइगाव गामिनि रायजो राजा जानानै आङो साबायखर बावो। जाहाथे इयुनावबो सारा बेबायदिनो अनसुंथाइ हरबाय थायो। दा बर्थमान बेवहाय जोंनो जिरायसालिबो नांगौ, लोगोसे बाउन्डारि वालनिबो दरखार जागोन। जाहाथे इयुनावबो जोङो सारनि अननायाव बेफोर सुबिदाखौ मोननो हायो। बेनिखायनो आङो सारनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनै आं जज्लाइगाव गामिनि ब्रह्म धोरोमनिनो जोंनि कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आं नैबेखौनो बुंनो सानो, प्रमद बर'नि सायाव माने हाजार हाजार बोसोर ब्रह्म धोरोमनि कमिटिया ओरैबायदि सान्दुं अखा धोरोम फालिबोनांदों। दिनै इउपिपिएल प्रमद बर' सर्टकाट जानानै जों दिनै ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हाबाय, मोनफुंनो हाबाय। बहुद गोजोनथाव। प्रमद बर' सारनिसिमबो हाजार हाजार आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर थाबाय आरो आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। दिनै जोंनि सा माखारि जज्लाइगाव गामिनि ब्रह्म मन्दिरा दिनैसिमहालागै 1962 मायथाइनि 25 फेब्रुवारि सानावहाय गायसनजादोंमोन। गिबि गायसननायावहाय मोजाङै सोलिदोंमोन। नाथाय सम आरो बोथोरजों गोरोबनो हायैयाव जोंनि ब्रह्म मन्दिरा लुजेननायनिफ्राय बायफ्ले बुफ्ले जानानै दिनै नैबे गोजाम मन्दिर सिङावनो जोङो जयै अखा बांखा जिरायनानै दिनैनि नैबे गोदानै लुफुंजानाय बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथाङा जोंनोदि जे मन्दिर लुनायनि नामाव 8 लाख रां सेंसन खालामदों, बे सेंसनखौ जोंनिनो फंबाय मौसोम ब्रह्मआ लाबोनानै दिनै लुफुंनो हाबाय। बे लुफुंनो हानानै जोङो रायजो राजाया मोनसे सिन्था खालामदों जे बैसागुनि सिगां जोङो बेखौ बेखेवनानै आरो गोदान बोसोराव बे मन्दिरावनो जोङो गोसो खौसेयै हिन्जाव हौवा बयबो उन्दै गोरलै ज' जानानै बेवहायनो जोङो ब्रह्म धोरोम फालिनानै जोंनि जे धोरोम फालिनाय बेखौ इयुन जोलैसिम जों फालिलांनो थि खालामदों। दा दिनैहाय बे धोरोमसालिखौ बेखेवबाय बा बिथाङा बेखेवनानै होलांनो थाखाय बिथांनि सायावबो आङो आंनि गोसो गोरबोनि सिंनिफ्राय साबायखर बावबाय। आरो बिटिआर सरकारजों जाय सालायदों बिथां प्रमद बर' CEM जानानै बिथाङा जोंनो रां अनसुंथाइ हरनायनि थाखाय बिथांनिसिमबो आङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै उननि समाव जोंहा जिरायसालिबो नांगौ आरो बाउन्डारि वाल नांबावगौ, बेखौ जेन' अननानै जोंनो आरो गोदानै हरफिनो, बेखौनो आङो बिथांनिसिम साबायखर बावनानै आं फंनैसो बुंनायखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं।
लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।